स्टुडेन्टफोर दसे रेस्ट लाग्रा माग्रासो जागोन दां नैयो बेयावबोथ' गासिन स्टुडेन्टफोर थाग्रा जाजोबगोन छात्रफोर बे लाइनावहाय नै बिल्डिं गोजौआव खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै आङो दंफैयो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय खयला मयला 1 नं लन्थिबारियावहाय बेवहाय मानो फैदों होनोब्ला बेवहाय मोनसे बिराद गिदिर कलेज बानायगासिनो दङ नैबे कलेजखौनो जोङो हाबायना हायाखै नायनो फैदों आरो दा बे कलेजखौ मडेल कलेजजों गाबज्रिनाय जायो दा जोङो बेखौनो नायगोन दाबो खामानिफ्रा रेडि जाजोबाखै जानो हागौ थेवबो जोङो सिङाव हाबनानै नायगोन मडेल कलेजआ माबायदि खालामदों सिङावहाय सिङावनि डिजाइनफ्रा माबायदि नैबेखौ जोङो नायगोन आरो बेरायनाय नामैनो ओरैनो नायलांफानोसै बे कलेजआनो जाहैबाय नैबेनो बेबायदि नोंथांमोना नुनो मोनबाय ओमफ्राय हरैजों मोनसे गेट दङ ओमफ्राय बेजों मोनसे गेट दङ जों दा बेजों हाबनायसै गेट सिङावहाय बेखौनो बुङो जाहैबाय मडेल कलेज दासो बानायगासिनो बैयाव बेरायहैनो राथो बो रायलायबाय नोंसोर दा जोङो सिङाव हाबबोबाय नैबेनो मडेल कलेजआ नायदो बाउन्डारिखौ नायदो ओरैनो बैथिं बोरैबा बर्ड दङमोन बेखौ दा लास्टआव देखायनायसै र' नोंथांमोननोहाय बे बर्डनाखौ मा लिरनाय दं बर्डनावहाय ओरैनिफ्राय हाबग्रोनायसैलै ओरै थांग्रोनायसै ओरैजों सिङावबो हाबजागोन दै नैबे गोरलै नामा दासो बानायदों ओरैसो एरायनांगोन नै दा सिदा फैबाय जोङो सिदा ओमफ्राय ओरैहाय नै बेबायदि नुनो मोनगोन नोंथांमोना मडेल कलेजनि माबाखौहाय न' सिङावबो हाबना नायखागोन माबायदि बानायदों बेयावनो हाबना नायग्रोनायसै नै वाह दरवाजाया बानायगासिनो मडेल कलेज रुमफोरखौ नायनि माबायदि वाह कारेन्टफोरखौबो बानायजोब्बाय नामा ए जोंबावसो कारेन्टआबो नै बानायजोब्बाय हौरै ओंखायजागोनदां दरजा बन्द'लै हरै मडेल कलेज लोगोफोर दा जोङो बे मडेल कलेजखौ नायदिंनो फैदों माबायदि बानायगासिनो दङ नायबोलानो जाबाय ओरैहाय ए मोनसेखौ मानसि नुयो नै इयावबो मिस्ट्रिफोर नुयो इयावहाय मिस्ट्रिफोरबो नुयो नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाना बावनो फिसाबो गिदिरबो दङ कारेन्टफ्राबो रेडि गोजौआवबो नायगोन जोङो गोजौआव माबायदि गोजौआव टेरेसलायनो वाह हाब माथो जौ बथलसो दङ मिस्ट्रिफोर लोङो नामा गोजौआव दा बिदि बानायगासिनो नै होबाय मिस्ट्रिफोर लोङोदां जौ बथल गोजा बेनो बे बाखि दंबावो बेबा मा जागोन उनावसो खोन्थानो हानायसै मावनाय मोनलाय लांदोलै बै न'जों बे न'आवबो हाबहैखागोन ओरै थांनायसै ओमफ्राय ओरै गिदिंनानै थांनायसै बैसोरखौलाय बानायगासिनो दङ बाव हाबफानांगौ बेखौ कमप्लिट जानाय बायदि नुबाय कालार होनायखाय ओमफ्राय बेयाव हाबहैगोन जोङो नायहैगोन सिङावहाय जों ओंखारफिननोसै ओरैहाय नै पेन्टिं खालामगासिनो कालार फुनगासिनो नै बेजोंहाय चार्जाराबो रेडि लाखालायबोनाय मालाय ओरै कालार होगासिनो दं आरो थ' गाहायाव थांफिनो बेफोरबायदि बानायदों टयलेटखौहाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सय सात आठथा ओरै मोनब्रै नै दा हौरै गिदिंहैबाय थालायलै जों बेखौथ' नुखाबाय बे बानायगासिनो दङ
ओरै थांजायोमोन थांला ओमफ्राय ओरै थांस्लाबलायले जों बे सिङावल' हाबनानै थाङासै माने भिडिअफ्राबो लावद्राय जागोन जेनेबा थांनांगौ टाइमा जाबाय नालाय बे कलेजआ हाजोबला ओरैहाय खैला मैला आमथेखा जों बिथानिफ्राय लानानै बिराद सुबिदा जासिगोन आरो सा ओनसोलावहाय बे 1 नं लन्थिबारिनि मडेल कलेजआ जाफुंजोबनानै ओपनिं जायोला बिराद सुबिदा जासिगोन 3 बोसोर खासैमोन बे जायगायाव फैया ओमफ्राय दिनै बेयाव बेरायफैनायजों लोगोसे नायलांनायसै होननानै हाबब्रबबाय आरो जोङो दा बेजों हरिस थाङा हाबहैनांगोनदां ना ओरै हाबजागोन ओरै नैखौ जोङो दा हाबना नायगोन सिङाव माबायदि बानायदों बे कालार होजोबबाय नालाय माने जाफुंजोबनाय बायदि नुदों सिङावहाय माबायदि साबना फोसाबनाखै टाइल्स होगासिनो दङ नै दा सिङाव हाबलांनायसिं माथो लांदांसो सिङावलाय ओरैहाय खामानि जागासिनो दङ बेबा मानि मडेल जागोन नै बेयावहाय डिजाइन बेबा मानि मडेल खालामगोन जाखो इयावबा मिन्थिथ'ले लोगोफोर गोजौआव बोरै गाखोनांगौ नायग्रोनि र' मडेलखौ नायदो दा डिजाइन माने लुक होगासिनो दङ बेयाव मा जागोन मिथिया सेंग्रा सिख्लाफोर बेयाव जिरायना थाग्रा जागोन स्टुडेन्टफोर बे स्टुडेन्टफोर दसे रेस्ट लाग्रा माग्रासो जागोनदां नैयो बे गोजौआव गाखोना नायनि फै गोजौआव नायनि बेयावबोथ' गासिन स्टुडेन्टफोर थाग्रा जाजोबगोन छात्रफोर बे लाइनावहायनो बिल्डिं गोजौआव सोरगिदिं गल आरोखि गोजौआवहाय ओरै गिदिंजोबजासै जों दा गोजौआव गाखोहैनायसै बोरै जाखो लामायाबा ओरैबो गैबावा नै माने टाइल्स होजोबबाय बेवहाय टयलेट गोजायो नै मडेल कलेजनि इक'सो जालांबायना रायलायनाया ओरै बाहेराजों नै मोजां नुहरदों ओरैहाय मडेल कलेज लेडिस टयलेट जागोनदां इयो आन्दासावहाय नैबे हासुग्रा गोजा कालारा पेन्टिं बरिया होजोबबाय नै साबिसो होना दोनलायदों माथो सिङाव रेडि जाबाय नामा साबि होलायनोलाय ए माबा मालफोर दंदां सिङावहाय ओंखायनो साबि होदोंखौ नै सिरिया ओरैसो नै गोजौआव गाखोलांनायसै जोङो नायहैनायसै गोजौआवहाय जोंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायदो माबायदि खालामदों बे मडेल कलेजखौ डिजाइनफ्रा माबायदि जाबोगासिनो दङ थालाथाम जाबाय नामा ओरै राउन्ड गिदिंजोबजायो नै ओमफ्राय ओरैनिफ्रायबो राउन्ड गिदिंजोबजायो माने सिङाव मा दङ नायनि दरजायाथ' हालाङो ओइ सिङाव हलसो बे माथो हलनो नै ओमफ्राय गोजौथिं बेबायदि आरो लोगोफोर माथो थिंसो नुहैबाय ओमफ्राय गोजौआवलाय माथो दंबावो गाखोलांबावथारनां टेरेस दै नाजावग्रा जाहैबाय इयो माथो बेरामलायखो गावलायलायखो नै मोजां बानायाखै नामा माथो जरा लाजोबबायबो कलेक्सन हायाखै दाबो ओरै गिदिंजोबजायो आरोखि बेलाय लन्थिबारि गामि जाहैबाय 1 नं लन्थिबारि ओरैबा मा थाबावगोन मास्टारफोर थाग्रा माग्राबो जाजोबगोन खोमा आन्दासावहाय बेबायदि मोनदों आङो मोन्दांथियावहाय दा ओरैनिफ्राय थाबायबोफिननायसै आङो ओरै थांले सिंजोंसो थांनायसै ओंखारनानैहाय माने सिङाव साबि होजोबबाय दरजाया ओंखायनो बाहेरानिफ्राय दिन्थिनाय जाबाय नैबेयावहाय सिलिं होबावगोन सिलिंनि माबा खालामबाय बेखौ रेडि खालामबाय नै ओरै नायदिंनानैहाय बैजों ओंखारनानै थांनायसै जों माने दा हाग्रोनाया बेल'खा ओमफ्राय बाखिया बानायगासिनो दङ
दा साबि होजोब्बाय नालाय सिङाव हाबनो हायाखिसै जों खोरखिजोंल' खेबलाबायबावबाय आरो नैबे होआखै खेवजागोनदां नै बेबायदि बे खथ्रानो इयावबो सिलिंनि गासिबो रेडि खालामजोब्बाय नै भिडिअ'आ एसे गोलाव जानो हागौ रायजो राजा नोंथांमोन नैखौबो खुलिनानै नायगोन आं साबि होआखै नालाय बे देसिन रुमा नै नामा आरे सिलिं गासिन रेडि ओरै खिरखिजों नायहैनि गेटआ बैजों मोनसे दं हरैजों मोनसे दं जों दहाय हरै हाबबोदों ओरैहाय थाला होना दोनदों ओमफ्राय बे गासिनो गामि जाहैबाय बाउन्डारिखौथ' नुजोबखाबाय वाल होजोबखाबाय ओमफ्राय जों दा ओंखारलांनायसै हरैहाय गिदिंनानै गाहायावहाय हाब फांथेना थाबाय माथो बुहुनासो फांथेखोना माखोलाय ए दंलै आन्दासाव प्रिन्सिपालफोर थाग्रा जागोनदां नैबे रुमा बेयाव मोनसे दङ एक्सट्रा ओमफ्राय नैबेथ' साबि होनायनि बेयाव लिभ खालायगोन नामा ए सिरिसो इयो नै सिरि आरिबो दं हाब ओरै मोनसे सिरि ओमफ्राय नैबेबा मा जाखो मा हल जागोन बेबा मिथिलिया देनां बानायब्लासो मिथिनायसै ओरैनिफ्राय ओंखारनानै ओरैबो थांजाबाय गाहायाव सिदा ओरै माबा दंबावोदां ओरै नायहैबावनि नायलांजोबखानायसै फारसेनिफ्राय एला नायजोबखागोन रायजोफोर माबायदि बानायदों आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायलांदों नै माथो ओरै लामायानो गैया नैबेयाव मा रुम दङ खुलिना नायनि र' बेबो मास्टारफोर थाग्रा रुम जानो हागौ फिसानो बेबो मास्टारफोर थाग्रा रुम जानो हागौ नै साबि होदों ओमफ्राय हरै दंबावोमोन र' माथो बोरै थांनांगौ लामायालाय आया ना बेजों हाबब्लासो सहैगौमोनदां बेखौ खुलिना नायनो साबि होआखै बिदिसो नै बहाय नायदो माबायदि गासिनो बे गामि गोजा जाहैबाय साइडनावहाय ओरैनिफ्राय हाबनानै थांजागौमोन आं बेयाव खोमसिलाय बेजों ओंखारलांग्रायानो गैयालाय माथो गोजौनिखौथ' नायजोब्बाय रायजोफोर गाहायनिखौल' बाखिसै गाहायनिखौबो नुखाबायानो जायो बे गोजानखा एखे गोजानखा दा बैनिफ्राय खनसे स्राय देखायनायसै बाहेरानिफ्राय ओमफ्राय बैयावहाय आं बर्ड नुबोदोंमोन दहायहाय बे बर्डखौहाय नोंथांमोननो दिन्थिगोन आं लास्टआवहाय फरायलांब्लानो जाबाय नोंथांमोना आंथ' बेयाव फरायबाय थालायलिया मानोना इयावहाय पलिटिकेल इसु जानो हागौ सोरनिबा थाखाय बेनिखायनो आं फरायनानै नोंथांमोननो खिन्थाया नोंथांमोना नायलांबानो जाबाय बेयावहाय आंखौ रावबो भिडिअ खेबनोबो लिंहराखै थिनाखैबो आं गोसो जानानै बेरायनो फैनायखाय नुलांनायखायसो आं नै बे भिडिअखौ खेबनानैहाय नोंथांमोननो देखायनाय जादों आरो बेयाव रावनिबो पलिटिकेल इसु गैया बेखौ आं क्लियार बुंखायो रायजो राजाफोरनि सिगाङाव नैबे फार्स्टनिथ' कमप्लिट जाजोब्बायानो होनजायो जों गोजौनिखौहाय नोंथांमोननो देखायजोब्बायानो गाहायनिखौल' मोननै मोनथामल' देखायनाय जाबाय गाहायावहाय जों बारा नायखायाखिसै बे सेमान गोजाखा अब्लाबो दिन्थिबाय नोंथांमोननोहाय दा जोङो बाहेरायाव ओंखारफिननायसै आरो बै लास्ट बर्डखौ देखायनानै भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायोब्ला शेयार खालामनानै बयनोबो मिथिहोदो नैफोरबायदि गामि ओनसोलाव गामि गोथौआव बेफोरबायदि मडेल कलेज जाबाय होननानै जाहाथे बयबो मिथियो आरो माला अपेनिं जागोन बेखौ मिथिया ओमफ्राय लास्टआवहाय आं बे बर्डखौ देखायनानै भिडिअखौ दोनबाय बेयावनो नोंथांमोनजों बिदाय लाबाय आं बर' आसामिस इंलिश नोंथांमोना बेयावनो साफा फरायनानैहाय मिथिनो हायो नै